गिबियावनो नोंथांमोननि बे गासैबो चेनेलनिसिम जोंनि बानजाय आफादनिफ्राय हाजासे खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दा जोंनि नैबे गुवाहाटीनि बाथौफुरिनि जिथु बड' साहित्य सभा कमप्लेक्सआव जानो गोनां फैगौ 1 आरो 2 फेब्रुवारियाव जानो गोनां जि सेथि बोसोरारि जथुम्मा इउनाइटेड बड' पिपल्स फेडारेसन एबा खौसेथि बर' सुबुं गौथुमनि जि जथुम्मा, बे जथुम्मानि थाखाय जोङो अलरेडि जों रेडि जाबायानो, कमप्लिट जानोसै, दिनैनि गेजेराव कमप्लिट जाजोबसिगोन। जिखिनि लाहार फाहार खालामनांगौ, जिखिनि जगार खालामनांगौ, अलमस्ट जोंनिया जाजोबफ्रामबाय आरो। मात्र गाबोन माब्ला सोरांनानै गाबोननि दिना सफैयो बेखौसो लामा नायगासिनो दङ। बेवहाय जोङो गासै गाबोन आरो समफोर बे साननैनि गेजेराव जोङो 10 निफ्राय 12 रोजासिम जोङो आसा खालामदों। रायजोफोरनि जिखिनि गाजा गोमजा जिखिनि सहाय सहजग बा कमिउनिकेसन जिखिनि जालायगासिनो दङ, जोङो 10 रोजानिफ्राय 12 रोजानि गेजेराव जोंनि बे जथुम्मायाव बाहागो लाफैगोन होननानै जों आसा खालामदों।